खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लग भिडिअ बरायबावबाय दिनै आङो दंफैयो लिफाइनाव बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय माने माखासे मिडियानि मानसिफोर फैदों बेवहाय निउस कालेक्ट खालामनो बेजों लोगोसे जोंनि BKWSनि EMबो दंफायो दा बिथांमोना फैदों आरो नैबे दयां दैमा खाथियाव मोनसे प्रजेक्ट बानायना दोननाय जादोंमोन बिनिफ्राय दयां दैमानिफ्राय दैखौ माने बोखांनानै आसामनि रायजोफोरनो माने आबाद मावनो थाखाय मोजां मोनसे सुबिदा बानायना होदोंमोन नाथाय बे मेसिनखौ सालायनो हायाखिसै दा बेनि थाखायनो माने एसे दावराव दावसिबो जालायखांबाय सिगां जायनि थाखाय बन्द जाना थाबाय दा बेखौ माने निउस बानायनो फैदों आरो माखासे मिडियानि मानसिफोर थ' बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांसै बिथांमोना मा मा निउस कालेक्ट खालामो मायो बेखौथ' दिन्थिनोसै लोगोसे आरो नोंथांमोननो एसे दैमाखौबो दिन्थिनोसै दैयां दैमाखौबो खाथियाव थानाय हाजोफोरखौबो दिन्थिनोसै जों गारिखौ उनथिं पार्क खालामना लाबाय माखासे आवगोल थांग्रोबाय जों थांबाय थानोसै दायो ओमफ्राय निउसआ जुदि ओंखारोबा आंनि नैबे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन आङो निउसखौ नोंथांमोना उनाव थांनानै नायबानो जाबाय आरो थ' नायलांबाय थादो गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारलांनानै नोंथांमोननो आङो गाहायनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिना होनि लोगोसे दैमाखौबो दिन्थिना होनि आङो नायबानो जाबाय बे गोजौनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नै आंनि बेक साइडआव नुदोंना बैनो नङा बेजों लोगोसे नैबे पाइप दंमोन आरो बेजों दै बोखांगौमोन नाथाय दाथ' गैला नै दैमाखौ नायना लादो एसे दिन्थिना होनोसै आङो ओरैबायदि अन्थाइ बोखाङो माने बेनिफ्राय दावरावखौ खोनाखादों खोमा नोंथांमोना एसे नोंथांमोननो दिन्थिना होनोसै आं मोजांनो बेक केमेराजों नायदो बैयाव नुदोंना बेवहाय हेंगिं ब्रिज दङ ओमफ्राय बै गोदान लुबाय थानाय ब्रिजआ बिसिम थांलायला जोङो बिसिम थाङालासिनो नोंथांमोननो बेनिफ्राय दिन्थिहरबाय बैयावनो दं आरो नैबे गुफुर गुफुर नुनाया ब्रिज बानायगासिनो दं बेनि एसे सिगाङावनो दङ ओरैनो ओरै दङ आरोना गोजौसिम गाखोलांसै ओमफ्राय भिडिअफ्रा जाखांजोब्बायानो बिसोर लानायफ्रा जाजोब्बाय थ' दायो थांबाय थानोसै दिनैनि भिडिअखौ ओरैनो सिम्पोल बानायबाय नोंथांमोना माबायदि मोनखो मिथिला थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय কই যাই ক'ত যাব হা গুটি কৰবা কই গুটি কৰবা যা যা